बयनिसिमबो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि एक्स-एन-डि-बि इउनाइटेड फरामनि आं सासे आफादगिरि जानानै बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। नैबे बैसागु बोथोर लोगोसे गुड फ्राइडेनि बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। दा दिनै जोङो बे प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि बे बिटिसि ओनसोलनि गासै रायजो राजा गासै हारिनिसिम जों बेखौनो फोरमायहरनो सानदोंदि जोङो थांनाय एप्रिलनि 2 तारिखआव मोनसे गोदान राजखान्थि हान्जा जोनोम होदों। बे राजखान्थि हान्जानि मुङानो जादों अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड। बे बर'लेण्ड पार्टीखौ जानाया जोङो थांनाय 4 बोसोरनिफ्राय स्टाडि खालामनानै जों गासै रायजो राजानि मेलेमजिबि गोरों गोरा गासैखौ लानानै सावराय नैबे थांनाय एप्रिलनि 2 तारिखआव जों एनाउन्स खालामनाय जादों। बेनिखायनो जोंनि नैबे पार्टीखौ साफ्रोमबो आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा नोंथांमोना खौसे जानानै फैनानै जोंनि बे एपिपिआव बाहागो लाफैनानै खामानि मावो, बेखौनो आं गुरै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। गिबियावनो रंजालि बैसागु आरो गुड फ्राइडे आरो फैबाय थानाय जिथु इस्टार सानडेनि गोजोन हामलायथिखौ उदालगुरि इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिनि सोद्रोमा जानानै गुरैयै हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। दिनै जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय साफ्रोम रायजो राजानिसिम जों बेखौनो मोन्थिहोनो हास्थायदोंदि आरो खावलायनो लुबैदों जे इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिनिफ्राय जि एपिपि मुंनि राजखान्थि हान्जा दानानै होबाय, बेखौ जों खेला धेमालि जों दायाखै। जों एक्स-एन-डि-बिफोरा गोबां दुखु दाहाजों जोबनायाव जों बेखौ बर' रायजो एबा साफ्रोम रायजो राजाखौ खौसे जानो थाखाय बे प्लेटफर्मखौ जों बानायदों। दा इलेक्सन बोथोराव बिदि गोबां राजखान्थि लिडारफोरा गामि गामि थांनानै गोबां गुलाय गुजाय बाथ्रा बुंगोन, नाथाय रायजोफोरा जाहाथे बेफोरखौ हमदांनानै आरो सैथोखौ नागिरनानै जोंनि बे खावलायनायाव बे एपिपि राजखान्थि हान्जायाव बयबो जेन खौसे जायो, जों इउनाइटेड फरामनिफ्राय जानानै गुरैयै खावलायहरदों। आरो जोंखौ गोबाङा गोबां बाथ्रा बुंदों जे राजखान्थि हान्जाखौ सोरनिबा बुरखायनायाव सोरनिबा थोननायाव दादों, नाथाय बे नङा। बेखौ जों जोंनि एन-डि-बिनि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनो लोगोसे रायजोनि बे 22 बोसोराव खहा जालांनाय एबा उथ्रिनो हायै बा उन्नति जायै बेफोर गासै जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखायसो जों बे राजखान्थि हान्जाखौ दादों। बेनिखायनो बे उदालगुरि एबा गतै बिटिसिनि साफ्रोम रायजो राजानिसिम जों खावलायदों जाहाथे फैबाय थानाय इलेक्सनाव साफ्रोमबो खौसे जानानै मोनसे लामाजों आवगायनानै जों बर'नि खौसेथिखौ नुजाहोनि, नङाब्ला जों जोबनायनि लामायाव। दा बेखायनो जोंखौ फोथायदो आरो साफ्रोम रायजो राजाफोरा अनखांदो, मानोना जों एन-डि-बि हिसाबै 34 इयार्स जों रायजोनि थाखाय जों दावहा नांबोबाय। बेखायनो बे समाव रायजोआ जोंजों जेन थायो, बेखौनो जों गुरैयै खावलायदों।